5 verse 41. And daily in the temple and in every house, this is not to teach and preach Jesus Christ. And बिसोरो सानफ्रोमबो मन्दिराव आरो मानसिफोरनि न' जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ फोरोंदों आरो खोन्थादों। और प्रतिदिन मंदिर में और घर में उपदेश करने और इस बात का सुसमाचार सुनाने से कि यीशु ही मसीह है न रुके। आं माब्लाबा सानो दिनै जोंनि मन्दिरफोराव न'खरफोराव मा नांगौ माया जोंनि गेजेराव लेकिं जायो। First of all, बे जाबाय early church जागायजेननाय church जेब्लानोखि persecutionजों थांनो गोनां जायो नासयनायजों थांनो गोनां जायो अब्ला बेयाव बेसेबांनो नासयजादों बेसेबांनो बिसोरो माने गुबुननि न' थांनानै सिथाव सिफायनाय लोगोसे ख्रिस्ट'नि थाखाय बुंनाय रादाबखौ बुंनो बिसोरो नागाराखै अब्ला जों मानो दिनै न'खराव थांनानै जों इसोरनि गाहाम बाथ्राखौ बिसोर न'खरफोरजों जों सावरायनो हायाखै most probably जोंनि रिलेशनशिपफ्रा मोजां जानो हागौ जों बेखौ जों बिल्डिं खालामफिनो आरो जों न'खर थांनानै इसोरनि बाथ्राखौ जोङो फोरोंफिनो मानो होनबा जेरावनोखि फोरोंनाय गैया बे चार्चआ दिनै थैलांनो हमदों जेरावनोखि न'खराव इसोरनि बाइबेलखौ जों सोलोङा न'खरफोराव दिनै जौगानो जेरैबायदि ख्रिस्टियान न'खर जानांगौ बिदि हायाखै बेनिखायनो जास्ट वान्ट टु इनकारेज फै जों लोगोसे थांनानै नोंथांमोना जे आंनि न'खराव फैबाय दाखालि इनकारेज होबाय आरो इसोरनि बाइबेलखौ लाबोबाय आं स्टिल आइ रिमेम्बार बे जाबाय मोनसे ख्रिस्टियान फेल'शिप बे फेल'शिपखौ जों लानांगौ आरो 1 एकड़ होनना बुंदों गथायसे जानानै बिसोर माने फेल'शिप लानानै न'खर थांनानै बिसोर आर'ज खालामदोंमोन इसोरनि बाइबेलखौ फोरोंदोंमोन माने सिथाव बोखावदोंमोन बेखौ प्रप'ज खालामदोंमोन न'खर बे जाबाय आर्ली चार्च जागायजेननाय चार्चआ बेखौ खालामदों बे कन्टेक्सआव जेब्ला नायो पिटारखौ जेराव दोनदोंमोन अब्लाबो सोरगोनिफ्राय आरो फैनानै बिसोरखौ जेलनिफ्राय बोखावना लादों आरो बिनि उनाव मा जायो बिसोरो साफार मोननांगौआवबो बिसोरो गरदों जों जिसु ख्रिस्ट'नि थाखाय जों रंजादों जोङो बे गासैनो साफाराव जोंहा रंजानाय दं होननानै पिटारा बेयाव बुंदों आरो बिसोर बेनिफ्राय गनानै मा दैलि इसोरनि मन्दिराव सेनागग जायखौ बुंदों मन्दिर बेबायदियाव थांनानै बिसोर इसोरनि बाइबेलखौ फोरोंदों आरो न' थांनानै बिसोर मानो इसोरनि बाइबेलखौ फोसावदों आरो जिसु ख्रिस्ट'खौ बिसोर फोसावदोंमोन अब्ला दिनै जों बे स्पिरिटखौ जों लाबोफिनो बे आर्ली चार्चनि जिथुनाखि जागायजेननाय गिर्जा जिखौ खालामदोंमोन जोंबो न'खर थांनानै जों इसोरनि बाथ्राखौ जों फोरोङो आरो जे जायगायाव इसोरनि बाइबेलखौ फोसावजादोंमोन बै खारनाय मानसिफोरा जेरुसालेमनिफ्राय जेरावनोखि थांदोंमोन बिसोर इसोरनि रावखौ बिसोर फोसावदोंमोन होनना बुंदों अब्ला जों न'निफ्राय गोजानाव दङ अब्ला बे जायगायाव जों इसोरनि रावखौ जों फोसावनाय जायफोर न'खर फरायनायखौ जों दिनै गोबां गुबुन जायगानिफ्राय जों मोननो हादों जों मिथिगौ जों बेयाव थांनानै जोङो रंजानाय इसोरनि बाइबेलखौ फोसावनांगौ बेनिखायनो बेयाव मिथिगौ जेब्लानि पारसिकिउसना नासयनाया बारा जादोंमोन बेयाव 8 अध्याय चैप्टार नम्बर 8 आव जों मिथिगौ फिलिप होननाय सासे मानसिया सामरियाव थांनानै इसोरनि बाइबेलखौ फोसावदोंमोन and the people with 1 acre होनना बुंदों खौसेथि जानानै बिसोर इसोरखौ खुलुमदोंमोन मानो and preach Christ unto them दिनै इसोरनि बाइबेलखौ बे बेंगलर सिटियाव बे न'खराव फैबाय आरो जेरावनोखि इसोरनि बाइबेलखौ फोसावजादोंमोन there was a great joy in that city आरो दा आठफोराव बुंदों there is a great joy in that city आं फोथायो दिनै ब्रादार जिबसनि न'आव बे गेदेर रंजानाय इसोरनि बाइबेलनिफ्राय फैयो right let's learn to be rejoicing about great joy अब्ला दिनै जोंहा समयसाफोरखौ लानो गिनानै दरखार गैया जों जेरावखि थाया मानो बे इसोरनि बाइबेलखौ जों फोसावनो थाखाय खाबुखौ मोनदों अब्ला बे गेदेर रंजानायजों जेरावनोखि थाङा मानो दिनै इसोरा जोंनो बे सुजुगखौ होदों अब्ला इसोरनि बाइबेलखौ लानानै जों रंजानो हायो आमेन we can be rejoiced in the Lord with great joy बेंगलर सिटियाव जों बे न'खराव दिनै फैनानै इसोरनि बाइबेलखौ फोसावनो मोनबाय आरो न'निफ्राय फैनाय साफ्रोमबो जायफ्रा दिनै खौसेथि जानानै इसोरखौ खुलुमदों जोङो मेंग्लिया जासे न'खर थांनानै जोङो हानायसिम जायफ्रा फ्रि दङ बा जायफ्रा इभेन दा बिजि होमब्ला बिसोर टाइम लानानै जोङो इसोरनि बाइबेलखौ जों फोसावनो लेट्स प्रिच proclaim his death and resurrection and his burial till he comes बे फैयागौ माने आमेन अब्ला जों बे चेलेन्जखौ दिनै बे न'खराव होनानै गोसो जाबाय आरो जों गुबुन न'खरफोराव थांनानै इसोरनि बाइबेलखौ जोङो without ceasing जोङो फै जों फोसावबाय थागोन I feel guilty आंबो अनेक समाव गोजानाव थानाया आं एक्सकिउज खालामाखै माने गावखौ अब्लाबो आं फैनो होनना सिन्था खालामदों अब्लाबो जायफ्रा दिनै कन्टिनिउ खालामदों न'खर थांनानै फोसावदों इसोरनि बाइबेलखौ आं थारैनो हामबाय होननानै अनसायफ्रा
दिनै इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों आरो इसोरनि रावा मोनफ्रोमबो न'खराव जायफ्रा इसोरखौ मोननाय बा मोनै बे बेंगलर सिटियाव जोंसो फोसावबाय थानो हायो आरो जि जायगायाव इसोरनि रावा सौफैबाय होनना बे जायगायाव रंजानाया दङ अब्ला फै जायफ्रा दुखुआव दङ बिदि गोबां न'खरफोर दङ दिनै दुखुआव दङ जों इसोरनि बायखौ जों रंजाहोयो नङा होमब्ला अब्ला बेनो जोंहा गड इसोरनि बायखौसो जोंखौ दिनै रंजाहोगोन इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों बिस्किट जिबिसान आरो बिनि बिसि साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों आरो जों साफ्रोमखौबो दिनै बिनि बायफोरनि दारै इसोरनि रावखौ सोलोंनायाव जों साफ्रोमबो आग्रह जानानै जों साफ्रोमबो सोलोङि आरो न' थांनानै जेसेबां जोंनो बे खाबुखौ होबाय बे खाबुखौ लानानै गुबुनखौ जों थुलुंगा खालामो इसोरनि बे गासैखौबो आमेन Let's pray. The needs Brother Jibisanनिफ्राय फंनैसो निस्सय बुंगोन स्पेशली आंनि बिनानावनि थाखाय प्रे खालामो रिक्वेस्ट खालामो मानोना आंनि बिनानावनि बेगेंआवहाय मोदोमावहाय आरोखि थै जमा जानानै सैसोनानै दङ गामिया एक्सिडेन्ट खालामनो लांदोंमोन दा नायगासिनो दं आरोखि दा बुंनो हाया मास मोनसेनि सोरबा सासेनि प्रेजेन्सआ दिनै जोंनि जिबनाव इनकारेजखौ लाबोगोन आरो बेखायनो जों बेखौनो लाबोदों बेखौनो लुबैदों जोङो फै जों गावजों गाव थुलुंगा होयो आरो प्रेयाराव जों सापर्ट खालामो आरो न'खरनि थाखाय जों बे समाव आरज खालामो आरो बेयो न'खर गिर्जानि मुङाव इसोरनो होनाय दान लोगोसे बे न'खरनि थाखाय आरज खालामसिगोन তেওঁৰ পৰাই মোৰ আশাও জন্মে সেয়ে মই কওঁ প্ৰভু মই তোমাক दायो बे न'खर मोनसेयाव प्रग्रामा जोबनानै थांबाय आरो गुबुन न'खर फारसे थांसिगोन बेयो जोंनि बेंगलर बड' चार्चनि मेम्बार्सफोर दायो जोङो गुबुन न'खर फारसे थांसिगोन नोंथांमोना नायलांबाय था आरो इसोरनि गोबां बाथ्राखौ जोंनि पास्टरनि लागै मिथिनो मोनगोन दायो जोङो गुबुन न'खराव आरोबाव गिर्जा खालामनो थाखाय स्टेपआव दावखोगासिनो नैबेयो बेंगलरनि भिउ नोंथांमोना नाय जोबोर समायना दायो जोंना बे न'खर मोनसेनि प्रग्रामाबो जोब्बाय आङो बे न'खरनि लागै आरज खालामनायखौ नोंथांमोना दिन्थिगोन बे न'खर मोनसेनि प्रग्रामा जोबनानै आरोबाव जोङो गुबुन मोनसे न'खराव हाबहैबावसिगोन जोङो गुबुन मोनसे न'खराव हाबफैनानै गिर्जाखौ खालामबावसिगोन আমি ঈশ্বৰৰ বাক্যটো অলপমান চাম ফিলিপিয়া 2 অধ্যায় 1 পদত কৈছে এতেকে খ্ৰীষ্টত যদি কোনো আশা প্ৰেমৰ যদি কোনো সান্তনা আত্মাৰ যদি কোনো সহভাগিতা আৰু কোনো স্নেহ আৰু কৰুণা থাকে তেনেহ'লে 2 পদত কৈছে তেনেহ'লে আপোনালোকে এক বিষয় ভাবি এক প্ৰেমৰ এক মনৰ আৰু এক ভাৱৰ লগ হৈ মোৰ আনন্দ পৰিপূৰ্ণ কৰক আজি যেনেকা আমাৰ মেছেজটো সেমে আছিলে যে যদি আমি উন্নতি কৰিব লাগে তেতিয়াহ'লে আমি এক মন হ'ব লাগিব আৰু এটা মনৰ হ'ব লাগিব এজ এ বডি অফ খ্ৰাইষ্ট আমি সব একলগ হ'ব লাগিব না আৰু হিতুকে পলে আমি এটা ৰিমাইণ্ড কৰিছে যে যদি আমি সবে যদি প্ৰেমত থাকোঁ ঈশ্বৰৰ প্ৰেমত যদি আমি সবে থাকোঁ আৰু যদি আমি এটা ফেলোশ্বিপ যদি আমি কৰে আৰু সবৰ মাজত যেতিয়া আমাৰ প্ৰেম আনন্দ যেতিয়া আমাৰ মাজত থাকে কৰোনা যদি থাকে তেনেহ'লে আমি এটাই বস্তু কৰিব লাগে বুলি কৈছে আৰু সেইটো হয় এক মনৰ হ'ব লাগে বুলি কৈছে এটা মন হ'ব লাগে বুলি কৈছে এজ এ মণ্ডলী আমি এটা মন হ'ব লাগে বুলি কৈছে এজ এ ফেমিলি এটা মন হ'ব লাগে বুলি কৈছে তো তেতিয়াহে তাৰমানে আমি যীশুখ্ৰীষ্টৰ যিটো আনন্দ আছে এই আনন্দটো আমি পৰিপূৰ্ণ কৰিব পাৰিম মানে কমপ্লিট হ'ব আমাৰ যীশুখ্ৰীষ্টৰ আনন্দতে
3 পদত কৈছে আপোনালোকে বিৰোধ বা অনৰ্থক দৰপৰে একো নকৰিবা কিন্তু নম্ৰভাৱে প্ৰত্যেকে নিজতকৈ আনক উত্তম বুলি মান্য কৰক যেতিয়া আমাৰ মাজত মিলামিছি নহয় তেতিয়া আমি এটা আণ্ডাৰষ্টেণ্ডিঙত আহিব লাগে সেইটো আণ্ডাৰষ্টেণ্ডিংটো কি হয় না নিজকে কেতিয়াবা আমি সৰু কৰিব লাগিব আৰু আমাৰ লোকক আমি বেলেগক আমি ডাঙৰ হ'ব দিব লাগে তেতিয়া মানে কি হ'ব খ্ৰীষ্টৰ যিটো প্ৰেম আমি এইমাত্ৰ কৰো খ্ৰীষ্টৰ যিটো প্ৰেম আছে না সেই প্ৰেমটো আমাৰ মাজত থাকিব আৰু খ্ৰীষ্টৰ যিটো আনন্দ আছে সেই আনন্দটো আমি পৰিপূৰ্ণ কৰিব পাৰিম আৰু সেইটো হৈছে বিশ্বাসীবিলাকৰ এটা ভাল লক্ষণ নিজক সৰু ভাবি কিনে আনক ডাঙৰ বুলি ভাবিব লাগে ঠিক তেনেকৈ যেনেকৈ যীশুখ্ৰীষ্ট নিজকে সৰু বুলি ভাবি কিনে আনক ডাঙৰ বুলি ভাবি কিনে সি একটা আমাৰ এক্সাম্পল এটা দেখাই গৈছে প্ৰতিজনে নিজৰ নিজৰ বিষয় নহয় কিন্তু আনৰ বিষয়ে ভাবিব লাগে বুলি কৈছে মানে এজ এ মণ্ডলী এজ এ পৰিবাৰ আমি আনৰ বিষয়েও ভাবিব লাগিব এটা পৰিয়ালে আন এটা পৰিয়ালৰ বিষয়েও আমি ভাবিব লাগিব বুলি কৈছে যীশুখ্ৰীষ্টৰ যি ভাৱ সেয়ে আপোনালোকৰ হওক বুলি কৈছে 5 পদত বহুত ধুনীয়া কথা কৈছে যীশুখ্ৰীষ্টৰ যি ভাৱ মানে যীশুখ্ৰীষ্টৰ যিটো প্ৰেম আছে যীশুখ্ৰীষ্টৰ যিটো দয়া আছে যীশুখ্ৰীষ্টৰ যিটো পৰিয়ালৰ কাৰণে যিটো প্ৰেম আছে সেই প্ৰেমটোও যাতে আপোনালোকৰ মাজতো থাকক বুলি আমাক উৎসাহ দিছে সেইকাৰণে এজ এ বিলিভাৰ্ছ আমি সবেই এইটো সদায় চিন্তা কৰিব লাগে যে পৰিয়াল প্লাছ মণ্ডলী প্লাছ দেশ প্লাছ আমাৰ সমাজখনক ইউনিভাৰ্চেল সমাজখনক আমি চাব লাগিব আৰু চেষ্টা কৰিব লাগে যাতে আমি ইয়াক উন্নতি কৰিব পাৰে ইয়াক আমি সদায় যাতে ঈশ্বৰৰ হাতত সমৰ্পণ কৰিব পাৰে আৰু সেইটোৱে হৈছে আমাৰ লক্ষ্য ধন্যবাদ ঈশ্বৰে সকলোকে আশীৰ্বাদ কৰক फाइनालि गंथाम नखर गिर्जाखौ कमप्लिट खालामबाय आरोबाव लास्ट जोंहा गंसे नखर दंबावो बेयो एसे गोजानाव बेनिखायनो आङो बेंगालर गामिनि भिउखौ नोंथांमोननो एसे दिन्थिलांनि नै बेयो लामा सेरनि थाइजौ बागान जोबोर बुरजा फिथाइ थायना दङ नै बिफाङावहाय ओरै साइडनावहाय नै माखासे थाइजौ फानदों आरो गोबाङानो बायलागासिनोबो दङ फाइनालि जोङो सफैनानै बयबो गारि पार्किं खालामबाय आरो आद्रा थाबावनाय गंसे नखरावबो जोङो लोगोसेनो गिर्जा खालामनानै इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ पास्टरनि दारै खोनासंना मिथिना लाबावसिगोन स' नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थागोन होनना आसा खालामो आर'ज बेखेवगोन बेनि उनाव जों मेथाइ रोजाबगोन आरो दिनैहाय बे नखरावहाय मेसेजखौ लागोन जोंनि पास्टरनिफ्राय ओमफ्राय बिनि उनावहाय मेसेजनि उनावहाय बे नखरनिफ्राय जों बिबुंथिफोर लागोन बे नखरनि थाखाय जों आर'ज खालामगोन आरो बेबायदिनो जोङो लैहोरै आरोबाव रंजानायखौ बे नखराव लागोन जों बेखेवनायनि मुङै सेक्रेटारि बिथाङा आर'ज खालामनि जोंनि जिउआव थानाय ओनसोला बोलोगोराफोर
हामबाय होनदों जेरावखि जाया मानो नोंथांमोननि कनभिनियेन्सखौ लानानै इसोरनि बाइकखौ खोनासंनायाव जों साग्रिद जानि मानो होनब्ला इसोरनि बाइकआ जोंनि थाखाय अत्यन्त प्रयोजन आरो लोगोसे जों बिथांमोनखौ इनकारेज होनाय लोगोसे इसोरनि बाइकखौ जोंबो गावखौ इसोरनि बाइकखौ जों बे समाव थुलुंगाखांहोनो अब्ला फै बे समाव जोङो इसोरनि बाइकखौ थांनि लुक चैप्टर नम्बर 12 हा 16, 17, 18, 19, 20, 21 फोरखौ जों बर'आव फरायनो जिसुआ बे फिदिंनाय बाथ्राखौ बिसोरनो रायथिबाय सानसे समाव दाबसे जायगायाव सासे धोनि मानसिया हुआव बिमायनो आबाद जादोंमोन गावनि आबादखौ नुनानै बियो साननो हमबाय बे स्पिरिचुअल वर्सेस फिजिकल बे मोननैखौ जोङो कम्पेयर खालामना नायोब्ला जों अनेक समाव हयतो इसोरजों जों जाम्बा होननासो बुंजागोन मूर्ख होनना जायखौ बुङो बाइबेलाव बेयाव जों मोनसे खोथाखौ मिथिनो जोंनि जिबना थारैनो सुंद' लाइफ इज ब्रिफ हयतो दिनैनो हयतो जोंनि जिउआ थांनो हागौ बा जों थांबाय थानाय समावनो हयतो जों मिथिया बेखौनो जों वारेन्टि होनो हाया जोंनि जिबना जोङो 25 बोसोर बा 80 बोसोर बा बेसेबां बोसोर जों थांनानै थागोन होननानै जों बुंनो हाया लाइफ इज टु ब्रिफ बेनिखायनो इसोरनि बाइकखौ जों बेखौनो जों थुलुंगाखांनि बाइकफोर दिनै जोंनो इसोरा गोबांखौ होदों दिनै बे माहाजोना सिन्था खालामदोंमोन बेखौ बुंदों रिच फुल माहाजोन मूर्ख बे लेसनखौ जोंखौ फोरोंदों ख्रीष्टआ गावनि फिदिंनाय रावजों पेराबल जायखौ बुंदों सोरगोनि ओंथि गोनां बाथ्रा खिन्थु बुहुमनि जिथुनिखि बियो सल'बाथा खिन्थु नंथारगौ सोरगोनि मिनिंजों बेखौ दिनै जोंखौ फोरोंदों बुहुमनि सल'बाथा खिन्थु सोरगोनि मिनिं दिनै इसोरा जोंखौ बेखौनो बुंनो नाजादों जों जुदि माहाजोनफोर बायदि जुदि जोंनि नांगौखौल' जुदि बुथुमना लादोंब्ला जों जुदि जोंनि जिउखौ जुदि सिन्था खालामाखैब्ला आरो बुंदोंब्ला जा लों था इन्जय खालामनानै जुदि बेखौ सिन्था खालामदोंब्ला दिनै नोंथाङा थारैनो अहार जिबनखौ दिनै बे बुहुमाव फैदों थैनायनि उनाव जोंहा मोनसे जिबन दङ जों अकल संसारनि खोथाखौल' सिन्था खालामालाफानो इसोरनि खोथाखौबो सिन्था खालामनि दिनै इसोरा नोंनो गोबां थाखा फैसाखौ होदों गोबां धन सम्पतिखौ होदों हयतो सोरबा 30,000 सोरबा 40,000 इसोरा बेयाव एगेन्स्ट नङा नोंथांनि खामायनायाव अके खामाय खिन्थु गोसोखां जाय इसोरा जोंनि गासैनो सम्पतिखौ होदों जुदि सिन्था खालामदोंब्ला बे मूर्ख बायदि ला जा गान जोम था इन्जय खालाम सिन्था खालामदोंब्ला हयतो मूर्ख माहाजोनफोरा इसोरा बुंदों हे मूर्ख नों मिथियाना नोंनि जिबना बेसेबांबा गुसुं ओरैनो बे जिबनखौ गोरलै खालामनाय जादों बेबायदि भुलखौ जों जिबनाव जों खालामा इसोरा जोंनो बे जिबनखौ होदों इसोरखौ बाख्नायनो थाखाय आरो जि धन सम्पतिखौ दिनै इसोरा होदों जों इसोरनि आखायाव जि होनाय बोलोफोरखौ दिनै इसोरा होदों बे आंनि नङा खिन्थु इसोर होनायसो बेनिखायनो जों बे माहाजोन बायदि मूर्ख जाया आरो बुङा आं इसेबां माने खामायबाय इसेबां आं मोनबाय जा इन्जय खालाम आरो जिउखौ नोङो दैदेन माइ बे गासैनो जाबाय सेल्फ बस्टिं दिनै सासे इसोर जोंनि जिबनाव बे जिबन इसोरखौ जों दिनै नाजादों दिनै इसोरा बेखौनो नुथार लुबैदों जे बेखौ खुलुमनायखौ बेजों सोलोंथाइ लानायखौ इसोरा लुबैदों नोंथांनि धन फैसा थाखा फैसा बेखौ लुबैयाखै नङाब्ला इसोरखौ अननायखौ आरो बेनो जि इसोरा जोंनि बे जिबनखौ होबाय बे जिबनखौ इसोर होनायखौ लुबैयो जों मिथिगौ प्रभाबावबो नायदो बैसोर माने मा होनो बेखौ एम्फौफोर जायखौ बुंदों मोस्रोमफोरखौ नायदो माबोरै बिसोर बुथुमना दोनो इसोरा नोंथांनि बुथुमनाय एगेन्स्ट नङा बुथुमना दोनो नाथाय जेब्लायबो मूर्ख राजा इसोर गैयैफोरबायदि नोंथांमोना एक्टिं दा खालाम इसोरा जोंनि बे गासैनो जोंनि सोर्स बेनिखायनो जों इसोरखौ जों मिथिनि आरो इसोरखौ जों फोथांहोनि जि गासैनो मोनबाय बे गासैखौ लानानै जों इसोरखौ जों बाख्नायो बेयावसो इसोर गोजोननाय दङ बेनिखायनो आं गावखौ लानानै जों बेस्थ' खोथा लाफानो इसोर गैयालाफानो जों सोलियालाफानो जों इसोर होनाय बे गासैखौ लानानै जों बिनि खाथियाव फैनो आरो बुङो इसोर नों बे गासैनो होनाय जिबना आंनि नङा बे नोंनिसो जि गासैनो खामायना मोननाय बे थाखा फैसा आंनि नङा बे गासैनो नोंनिसो बेनिखायनो सिटियाव थानाय जों बयबो सेंग्रा सिख्लाफोर हाबा जानाय हाबा जायो जुदि बे माहाजोन बायदि जुदि भुल खालामदोंब्ला आरो सिन्था खालामदोंब्ला आं बेबायदि बानायगोन आं बेबायदि खालामगोन आं मटर साइकेल बायगोन आं 4-व्हीलर बायगोन होननानै गोबां जुदि सिन्था खालामदोंब्ला हे बिथाङा भुल खालामदों नोंगौ बायनो हायो नाथाय इसोरखौ गोसोखां नङाब्ला जे इसोरा नोंनि बे जिबनखौ होबाय बे इसोरा नोंनि गासैबो
बेनिखायनो बे रावजों थुलुंगा खांफैदों आङो नोंथांनि इसोरा दिनै गोबांखौ होदों बे गोबांनिफ्राय जिखौ इसोरा लुबैदों बेखौबो नोङो दिनै इसोरनो होनो नाजा नङाब्ला बे जाबाय जोंनि नङा बे गासैबो इसोर बेनिखायनो इसोरनि साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों बेयाव बुंदों रंजा आरो सा नाथाय इसोरा मोनसे बाथ्राखौ बुंदों दिनैनो नोंनिफ्राय बे जिबनखौ मोनगोन अब्ला बे गासैनो जेखौ नोंथाङा दिनै खालामदों बे सोरनि जागोन नंगौ इसोरा बेयाव एगेन्स्ट गैया खालामनांगौ नाथाय इसोर गैयैखौ बादि नोंथाङा जेब्लायबो दासिम जों जुदि बेबायदि जादोंब्ला दिनै इसोरनि बाइकखौ जों गोसोखांहोदों सिटियाव थानाय जों साफ्रोमखौबो मास्टार दिगान्थखौबो दिनै थुलुंगा खालामदों आंनि जिबना आंखौ लानानै बेस्टता थानो थाखाय नङा थाखा फैसाखौ लानानै बेस्टता थानो थाखाय नङा नाथाय इसोरखौ जोङो खुलुमनानै बिनि खाथियाव जों जिबनखौ खुंनायखौ इसोरा जों लुबैदों बेजों सम बायदि थानानै बेखौ खुलुमनायखौ दिनै बयनिफ्रायबो लुबैदों आं हामबाय नों दिनै बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव लाबोबाय जों रियेलाइज खालामदों इसोरा जोंनो मोनफ्रोमखौबो होदों थानो थाखाय गाननो थाखाय जोमनो थाखाय थाखा फैसा गासैनो दरमाहा पार्टिनि गासैखौनो होदों बे गासैखौ लानानै दिनै इसोरनि खाथियाव जों मेहेर खालामदों अब्ला बेयावसो इसोर रंजानाय दङ आरो मुर्ख बादि सोलिया लाफानो गियानि भाबे बे बुहुमाव थानाय गासैनो जि दङ सम बेफोर गासैनो गाज्रि होनना बुंदों दा देस आर इभिल जोङो थारैनो गियानि भाबे लानानै जों खामायनांगोन वाक सार्कमस्पेक्टलि अर गियानखौ लानानै जों सोलियो इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों बे बाइकनि जाबाय आरो जों जुदि बेबायदि जायाखैब्ला दिनै जों सिन्था खालामो जों गावखौ लानानै बेस्थता बारा जाना दंब्ला दिनै इसोरा बुंदों hey it's the right time to come back right जों गोसोखांनि no your life is too brief जोंनि जिबना सुंद' आरो बे सुंद' जिबनखौ लानानै जों बे बुहुमाव दङ नाथाय जोबनो गैया जोंखौ नेनानै दङ जों जुदि इसोरनि खोथा जों थाबायब्ला बेखौ अनोब्ला may the Lord bless you all बे गासैखौ इसोरा जोंनो होबाय बे गासैनि थाखाय जों इसोरखौ हामबाय थेंक इउ बे इसोरनिफ्राय साबायखर थाबाय जोंनि फारसेनिफ्राय जोङो इसोरनि बाथ्राखौ सोलोंबाय थारैनो जोङो जोंनि साननाय रोंगौथि बा खामायनाय बेफोरखौ लायालासै इसोरनियाव सोनारनानै इसोरनि गियानखौ लानानै इसोरनि बिथोन बायदि जोङो सोलोंनि आवगायनो बे बुहुमाव थासान्दियाव बिनि नैथि फैनाय समसिमहालागै इसोरनि बायखौ सोनारनानै जों गावबा गावनि रोंगौथि बेफोरखौ लायालासेनो इसोरनि सोलोंनायखौ लानानै जों आवगायनो जोङो बे नैबे समावहाय बिसेस समखौ जोङो बे न'खरफोरनिफ्राय बुंथिफोरनायखौ लानि दिनै आरो सावरायनाया बेनो बे रुमावहाय जोङो साबा थायो साबायाबो बे सबसमाय बायहेरायाव थांनांगौ जायो गारि सालायनानै थांनांगौ जायो बिनि थाखाय जोंखौहाय एक्सिडेन्टफोरनिफ्राय गासैनिफ्राय रैखा खालामनांदों आरो दिनै न'आवहाय गारबोनायनि बिमा बिफा गासैखौबो जितु इसोरा मोजाङै दोनखायो बिनि थाखाय आर'ज खालामनाय आरो बे दिनै इसोरखौ सिबिफिननाय फुजिनायावहाय जाहाथे हेंथाफोर फैयोब्ला जोङो मोजाङै इसोरखौ फुजिलांनो हायो দিনেই দিনৰ আগত আৰু ৰাতিৰ আগত কথা কয় বাইকও নাই ভাষাও নাই আৰু তাৰ মাত শুনাও নাযায় এয়া ঈশ্বৰৰ মহিমা আজি মোৰ মনে তেওঁৰ বাবে অপেক্ষা কৰে जोङो दिनै गासै गंब्रै न'खरफोराव गिर्जा खालामफैदोंमोन दा बेयो मोजाङै जोबनानै थांबाय दा उननि समफोरावबो आङो बेंगालर बड' चार्चनि फेमिलि हम भिजिटनि भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोबावगोन गोजोन्थों